खुलुमबाय बाक्सा गेलबाजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सा डिस्ट्रिक्ट एकाडेमिक काउन्सिलनि 8 नं इउनिट बरिमाखाया गियान जात्रा खुंदों स्निथि बावखुंग्रि फोरबोआ जागायजेनबाय बाक्सा जिल्ला आरो सालबारि दखरा एबसुनि जथाय बानजायनायाव फैगौ 15 एप्रिल खालाराव रंजालि फोरबो फालिथाय बाक्सा लोखि बाजारनि राङापानि गामियाव सोमोनांथाव महरनि अमा फिसा जोनोम जादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावरि दालाङाव हरखाब फिसा गंसे गारिया बेलथायदों बाक्सा सालबारियाव इउपिपिएल आरो गुबुन गुबुन जथाय आफादफोरनि बानजायनायाव इउपिपिएलनि सुबुं गौमा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सा डिस्ट्रिक्ट एकाडेमिक काउन्सिलनि 8 नं इउनिट बरिमाखाया गियान जात्रा खुंफुंदों थांनाय 12 एप्रिल 2019 खालाराव गियान जात्रा हाबाफारिखौ RMSA नि स्पन्सर खालामनायजों बरिमाखा हाई स्कुलाव गाजा गोमजायै खुंनाय जायो सानसेनि बे हाबाफारियाव गासै 9 फरायसालिफोरनि फरायसाफोरा बाहागो लायो होनना मिथिनो मोननाय जादों गियान जात्रा बे हाबाफारियाव हानजा मोसानाय हारसिं मोसानाय हरखाब बुंथिनाय हारसिं गोदान मेथाइ बादायलायनाय बायदि बायदि खुंनाय जायो बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा बरिमाखानिफ्राय दावहारु बर' बिथाङा खुंगा स्निथि बावखुंग्रि फोरबोआ जागायबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हरिनागुरि गामिनि साखाथियाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव BTC टुरिजम आफादनि बानजायनायाव सानथामनि हाबाफारिजों खुंजानो लानाय स्निथि बावखुंग्रि फोरबोआ शुक्रबारनि फुंनि 9 रिंगानिफ्राय BTC नि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मानगोनां बीरेन्द्र फुकन बिथांनि आखाइजों फिरफिला उरायग्लां होनायजों हाबाफारिखौ बेखेवनाय जायो IGP अनुराग अग्रवाल बिथांनि आखाइजों फिथा हानायजों दिन्थिफुं बादाखौ बेखेवनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि बे बावखुंग्रि फोरबोआव माखासे गेलेमु गेलेनाय जेरै हमलायलायनाय गेलेनाय गिला गेलेनाय आरो बेम पार्टी डेमनस्ट्रेशन खालामनाय समायना रमायना नुथायफोरखौ नुनो मोननाय जादों बड'लेण्ड जइन्ट सेक्रेटारि मानगोनां दिनेश बर' बिथांनि बेखेव बिबुंथिनि गेजेरजों हारिमु दिन्थिफुंनायनि हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बर'नि सेंग्रा सिख्लाफोरनि समायना रमायना गाननाय जोमनायजों स्टेज पारफरमेन्स खालामनायाव बावखुंग्रि फोरबोनि सेथि साना गाजा गोमजायै जोबनानै थाङो क'क्राझारनिफ्राय बिनोन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्ला आरो सालबारि दखरा एबसुनि जथायै बानजायनायाव फैगौ 15 एप्रिल खालाराव रंजालि फोरबो फालिथाय सानसेनि हाबाफारिजों खुंनो लानाय बे हाबाफारिखौ सालबारि जुनियर कलेजाव खुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों हाबाफारिखौ जाफुंसार जाहोनाय थांखियै ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि नुजाथिनायखौ गुरैयै हांख्रायनाय जादों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि थुनलाइयारि नेहाथारि मिथिंगा राजा बसुमतारी बिथाङा नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां बाक्सा लोखि बाजारनि राङापानि गामियाव सोमोनांथाव महरनि अमा फिसा जोनोम जादों थांनाय 12 एप्रिल खालारनि हराव राङापानि गामिनि बिजेन बसुमतारीनि नखराव बे सोमोनांथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों मोनथिनो मोननाय बादिब्ला बै हरखालि मासे अमानि गोरबोआव मैदेर बादि महरनि आरो गान्दा बादि महरनि मासे अमा फिसाया जोनोम मोनो अमा फिसाखौ नुनानै बिजेन बसुमतारीनि नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा सोमोनाङो गोमोथाव बाथ्रा बेनोदि अमा फिसाया सुन्दाय गोनाङै उजिदों नाथाय बे अमा फिसाया बेसेबां गोबाव थांनानै थागोन बेयो सोंथि महरै बयनिबो गोसोआव जाखांफैदों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों गुरुमारानिफ्राय प्रियजित मुसाहारि आरो खामार दैसानिफ्राय चन्द्र बसुमतारी बिथांमोना चिरां जिल्लानि सिङाव थानाय लावरि दालाङाव हरखाब गंसे फिसा गारिया बेलथायदों जाथाया 9:30 बाजियाव जादों होननानै मिथिनो मोननाय जादों अदेबानि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों रुपहिनिफ्राय खौरांगिरि बनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा सालबारियाव इउपिपिएल आरो गुबुन गुबुन जथाय आफादफोरनि बानजायनायाव इउपिपिएलनि सुबुं गौमा बिपुल भदर मक माने इउजि ब्रह्म इउपिपिएल कैंडिडेट इउजि ब्रह्म मक जयी করে দিব লাগে বলে আহ্বান জানাই গৌর
बे सुबुंगमायाव बाहागो लायो 5 नं लकसभानि बिजाथि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म আজিৰ পৰা অসমত তথা ভাৰতবৰ্ষতে 5 নম্বৰ কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত জয়ী হোৱাৰ সম্ভাৱনা কাৰ বুলি কোনোবা যদি প্ৰশ্ন কৰে 1 নম্বৰত ইউজি ব্ৰহ্ম আমাৰ হ'ব আমাৰ बे जथुमाव गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों बे जथुमाव सुबुंनि अनजिमाया 2500निख्रुइबो बांसिन जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों আৰু কাৰণ নহয় তালাকি বুলি তেওঁ অপগ্ৰহণ কৰাইছে এই কাৰণে আজিৰ পৰা যদি অসম শান্তিৰ বাবে আমি আমাৰ আহ্বান জনাইছো ঐক্যতাৰ বাবে মই নিজৰ তৰফৰ পৰা মই ৰাজ্যক কৈছো যে আমি সংঘৰ্ষ মুক্ত সমাজ বিচাৰিছো আমাৰ মাজত কোনো সম্প্ৰদায়িক সংঘৰ্ষ আকো হ'ব নালাগে बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सालबारिनिफ्राय अकन बर' बिथाङा बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों